যোৱা 7 তাৰিখৰ পৰা যি কল্পনা আজি ইয়াৰ ৰিজাল্টটো আহিব খুব আশা লাগে বাকীবিলাক থাকিব কণ্টেষ্টটো যিহেতু ইউ পি পি আৰু মোৰ মাজত হ'ব বাকী তলত থাকিব 15,000 আইডিয়া আছে সমস্যা বহুত মই আগতেও কৈ আহিছোঁ দলং বনাব লগা এতিয়াও আছে ৰাস্তা বনাব লগা আৰু গৰাখনীয়া ৰদ কৰিবলগীয়া আছে বিশুদ্ধ খোৱা পানী পাহাৰৰ আশে পাশে থকা গাঁওবিলাকত যুৱক যুৱতীসকলৰ বিভিন্ন নিবনুৱা সমস্যা দূৰ কৰিবলগীয়া আছে मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो एमआरएम हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738